खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो कमनवेल्थ गेम्स 2026 आव भारतआ मोनजि मेडेल देरहासार जानो हाबाय इन्डियान वेट लिफ्टर बिन्दिया रानी देवी बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहानो हादों 58 केजि खथायाव बिथाङा ब्रन्ज मेडेलखौ देरहासार जानो हादों ग्लासगोआव जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2026 आव 6थि मेडेल देरहानो हादों बिथाङा गासै 199 केजि दैखांनो हानानै बे ब्रन्ज मेडेलखौ देरहानो हादों बेनि अनगायैबो ऋषिकान्त सिंह बिथाङाबो सिलभार मेडेल देरहासार जानो हादों मेन्स 60 केजि वेट लिफ्टिं इभेन्टआव बिथाङा बे मेडेलखौ देरहासार जानो हादों बेनि सिगां अलिम्पिकआव मेडेल देरहासार जानो हानाय मीराबाई चानू बिथाङा वुमेन्स 48 केजि वेट लिफ्टिं इभेन्टआव सनानि मेडेलखौ देरहासार जानो हादों फोरमायथिनो गोनांदि ग्लासगोआव जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2026 आव भारतआ दासिम गासै मोनजि मेडेल देरहासार जानो हाबाय बेनि मादाव मोननै सनानि मेडेल मोनबा सिलभार मेडेल आरो मोनथामा ब्रन्ज मेडेल मोननै सनानि मेडेलखौ मीराबाई चानूजों लोगोसे शर्मिला धनखर बिथाङा पेरा एथलेटिक्सआव सनानि मेडेलखौ देरहासार जानो हादों 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन बर' हिन्जावसाखौ सासे मुस्लिम धोरोमनि सुबुङा लांखार जानाय हिन्जावसा आरो लांखारग्राखौ बेंगालराव हमनो हानाय जादों बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि सोद्रोमाफोरा उन्दै बर' हिन्जावसाजों लोगोसे हौवासाखौबो हमनानै दोनदों सोरांसि समाव हमनो हादों होननानै फोरमायथिदों हौवासाया 18 बोसोर बैसोनि खम धुबरी जिल्लानि थागिबि मुङा आब्दुल हानान इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों ओजोंहाय हिन्जावसाया बाक्सा सुबुनखातानि हिन्जावसायाबो 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन सोंनाय फिननाय लानायाव मिथिनाय बायदिब्ला इन्स्टाग्रामाव थांनाय 7 दान सिगां सानैजों लोगो मोनलायदोंमोन बेनि उनावनो दा बेबायदि सानैजों गुबुन रायजोआव खारखोमाबोदों होननानै फोरमायथि बे जाथायखौ लानानै बिमा बिफाखौ सांग्रां जानो थाखाय खावलायो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि सोद्रोमाफोरा बिमा बिफानि सांग्रांथि गैयिनि थाखायनो बा बिमा बिफानि गोरोन्थिनि थाखायनो 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन जाय हिन्जावसा गथ'आ जेबोखौनो मिथिया बे हिन्जावसा गथ'आ बेंगालर फारसे बेबायदि खारबोनो खाबुखौ मोन्दों होननानै फोरमायथियो बेनिखायनो बिमा बिफाया जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि बानजायदों मैयानि सानाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव 2 घन्टा धरना होनाय हाबाफारिखौ बानजायदों गुबुन गुबुन दाबि जेरै 125 एमेन्डमेन्ट लाबोनाय आरो बेनि गेजेरजों 280 आर्टिकेल लाबोनानै मिरुनिफ्राय थोंजोङै बिटिसि सोरखारनियाव रां हरनांगौनि दाबि बेनि अनगायैबो स्कुल कलेजाव फरायनाय एसटि फरायसाफोरनो मिरु सोरखारनिफ्राय जि रां हरनाय जायोमोन बे रांखौ आसाम सोरखारनिसिम दैथायहरनाय जादों नाथाय 2023 मायथाइनिफ्रायनो आसाम सोरखारा फरायसाफोरनो बे स्कलारशिपखौ होआखै बन्द खालामनानै दोनदों बेखौ जाहाथे रिलिज खालामनानै होयो बेनि थाखाय दाबि खालामदों बेनि अनगायैबो बिश्वनाथ सनितपुर आरो लखिमपुरनि माखासे गामिफोरखौ बिटाराव सोनायनि थाखाय बा सिमा बारायनायनि थाखाय दाबिखौ खालामो FRA 2006 आयेनखौ मोजाङै बाहायनाय बा आबुङै बाहायनाय आरो बेनि गेजेरजों हाग्रायाव थानाय सुबुंफोरखौ जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय दाबिखौ खालामो कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर'फोरनो ST हिल्स होनांगौनि थाखायबो दाबिखौ खालामो ओजोंहाय BKWC आव गामि सोनाय आरो BKWC आव थाबैनो बिसायख'थि खुंनांगौनि थाखायबो दाबिखौ खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोरखारा थांबाय फैबाय अदेबानि BPF नि सोरखार थांबाय बेनि उनाव UPPL नि सोरखार फैबाय दा फिन BPF नि सोरखार फैफिनबाय नाथाय हादरारि थाखोनि बोरला गावग्रा आर्चारिया गहेला बर'नि जिउआव जेबो सोलायनाय फैयासै जायखौ लानानै खुद्रिनाय दिन्थियो बिथाङा BTC आव बेफोर जेबो भेलु गैया होननानै बुंथियो बिथाङा गासै मोन 94 मेडेल देरहासार जानो हादोंमोन बेनि मादाव नेशनेल लेभेलाव मोन 32 मेडेल देरहासार जानो हादोंमोन आरो गासै मोन 40 सनानि मेडेल देरहासार जानो हादोंमोन होननानै फोरमायथियो गोलाव समनिफ्रायनो बिथाङा BTC सोरखारनिफ्राय थांना थानायनि राहा अदेबानि साख्रि बाख्रि मोनगोन साननानै मिजिंथिनानै दंमोन बा आसा खालामनानै दंमोन नाथाय दिनैसिमबो BTC सोरखारनिफ्राय बिथाङा जेबो साख्रि मोननो हायैखौ लानानै खुद्रिनायखौ फोरमायथिदों गासै मोन 94 मेडेल देरहासार जानो हानायनि उनावबो BTC आव बेफोर मेडेलफोरा जेबो बेसेन गैया होननानै गावनि खुद्रिनायखौ फोरमायथियो बिथाङा GMCH आव थैनि दालालि खालामग्रा 5खौ एरेस्ट खालामदों भाङाघर पुलिसआ एरेस्ट खालामनानै उनाव
साबा दायनिगिरिफोरखौ लानानै थांदों। थैनि दालालि जानायनि गोबां कमप्लेन मोननायनि उनावनो बा गोबां अजद मोननायनि उनावनो हस्पिटालनि सिकिउरिटि पार्सनेलफोरा गोबां गोख्रों नोजोर लाखिदोंमोन। बेनि उनावनो साबा थैनि दालालि खालामग्राफोरखौ हमनो हादोंमोन। उनाव भाङाघर पुलिसनो साबाखौबो गथायनानै हरदों। थैनि दालालि खालामग्राफोरा बेरामि नखरखौ थांखिनानै फैसा गोबां लानानै थै होयोमोन। हस्पिटालाव ब्लाड बेंक थाखानायनि उनावबो माखासे सुबुङा थै गोनां जानाय बेरामिफोरनि नखरनिफ्राय गोबां रां लानानै थैनि बन्दोबस्त खालामनानै होयोमोन। बेखौ मिथिनो मोननायनि उनावनो साबाखौ हमदों। साबाया जाहैबाय इउसुफ आली, आशिक इलाही, सैफुल इस्लाम, वर्नब दास आरो राकेश दास, गासै साबाखौ हमदों। बरपेटा पुलिसा गुबुन गुबुन जायगानिफ्राय 3 सिखावफोरखौ हमनो हादों। पालहान बाजारनिफ्राय बाबिदुल इस्लाम मुंनि सासे सिखावखौ हमनो हादों आरो बेनिफ्राय खावनाय वाटार पाम्पखौ हमनो हादों। ओजोंहाय खयाकुसि आउटपस्टनि पुलिसा शाहिदुल हासान मुंनि सासे सिखावखौ हमनो हादों। बेनिफ्राय खावनाय मबाइल फनजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। थाराबारिनि पुलिसाबो बाहारि बाजारनिफ्राय रहिम आली मुंनि सासे सिखावखौ हमनो हादों। बेनिफ्राय रांजों लोगोसे खावनाय मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। बेबायदिनो बरपेटा पुलिसा दाब दाब जायगानिफ्राय 3 सिखावफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय खावनाय मुवा बेसादफोरखौ जब्द खालामदों। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं दासो नों दा माबायदि मोनदों मोनदों सानसे दाथ' नुजोब्बायना बेल'सै सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना महरखौ दा नुजोबबाय दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।